ব্লক সেক্রেটারি বিশাল দেববর্মা তিনি চিনি ববাগাरानो हामजागै चिनि बुखुबजोग चिनि मयूरानी त्रिपुरा चिनि प्रेसिडेन्ट कक सानानि फायखाते आमायबो सालायगा अमंखे देवनपारा गाय अजागो जों सालायखा डिसकासन खालायमानि परेव बरकबो बबागारानो लगिरना हामजागो त्रिपुरा साबा जों जतनो बबागारानो हामजागमानि बागैनो तिनि जों तलक तलक जत जायगायावनो जों जयनिंबो नायथुंगो खायके तिनि बरक परिबार खायसा चिनि देवनपारा तो मोटामुटी जतनो त्रिपुरा मथानो अंबायो तानिके चिनर 128 फेमिली दंगो प्राय चिनि 109 परिबार तो त्रिपुरा मथानो दंगो के बरकबो जों चिनि लगिबो फायका के बरकबो खूब जोंबो हामजाखा खुदबो चिनि प्रेसिडेन्ट बाय कक साका मालायखा इनके चिनि मेम्बार दंगो चिनि पारानि नायखुलनाय चिनि देवनपाराव फरायनाय संख्याबो गोबां प्राय 92% लिटारेसि रेट एके जतनो एडुकेशननि दिगैबो जों प्रायोरिटी रहो अबनि बागैनो जों तिनि अजागाव बबाय चिनि बुखुब जोबाय अजागाव तिनि जयनिं जों कक्सेसे खानि सामानिखौ जों फाय बुसुक बुतार फायगा तेनि जे जयनिं प्रोग्राम एक्चुअली नायदि बरकनि फेमिली के जतनो से कतर चिनि देवान चंद्र त्रिपुरानि परे हिंगांखाय चिनि मयूरानी समनि बरकनि फेमिलीआव जतनो से कतर दिनै परिबार बानो बरक 10टा रेशन कार्ड बरकनि 10टा बुतार दंगो नों आगे बो पार्टी तमनि को तंफ्ला बीजेपी बाय तेनि तामनि बाय बीजेपी आकारे मठा फाइना हा राजामा खमबाय बो जगायम देवनपारा अनि लगियो